गोदान दादानि शुटिं टीमा सफैबाय बगामाथियाव दा माखासे जोंनि टीमनि मेम्बार्सफ्रा थाबायलांगासिनो दं हनै दै बारनो नावजों दै बारनांगौ जोङो सिनेमाट'ग्राफार अमल बिथांजों आंजों दा बारनोसै जोंनो लास्ट थाबायनांगौआबो रिक्स थारमाने दिनै खस्थ' खालामनानै बगामाथि सफैबाय गिनो नांलै मावसोमादो मोजां दाबायलै बुंनो हागोन आंलै Bogamati Jennifer's first time? No, this is my third time. Okay. Pani Bogamati. Shooting ni थाखाय जोङो नावजों बारबाय हानायबा मोजां जागौमोनलै नों नुनाङा आरोना बे गारखोनायखौ ओमफ्राय आं ओरै जों नाङालायदो Baik, bukan oleh.